इसोरनि बिफा इसोरखौ हामबाय होनदों आरो नैथियाव साफ्रोमबो इसोरनि बाथ्राखौ खोनासंनो मोजां मोनग्रा साफ्रोमबो इसोरनि बिसाफोरखौ आं जिसुनि गोजोननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। फै जोङो अब्ला दानि बे समाव इसोरनि बाथ्रानि फारसे थांनि। आङो लादों माथाइनि 12:36 अब्ला आं फरायनि। आरो आङो नोंसोरखौ होनो रायथावै रायनाय बाथ्रा फंफ्रोमनिबो थाखाय मानसिफ्रा बिसारनि दिनाव हिसाब होनांगोन। अनज्लायग्राफोर, दिनै बाइबेला जोंखौ मा होनदों? रायथावै रायनाय जाय बाथ्राफ्रा दिनै बुंथावै, नाथाय जोङो दिनै जोंनि खुगाजों बे बाथ्राफोरखौ जोङो बुङो। गोबां जोंनि खुगाजों जोङो पापखौ खामायो। दिनै सोरखौबा निन्दियो, सोरखौबा सोलोयो, सोरखौबा थगायो। नोंगौ जोंनि खुगायानो दिनै बयनिख्रुइबो गाज्रिसिन, मानोना जों बे खुगाजोंनो दिनै गोबां पापफोरखौ जोङो खामायनानै लायो। बेनिखायनो होनदों दिनै बाइबेला अनज्लायग्राफोर, दिनै इसोरा जोंखौ बे बाइबेलनि गेजेरजों होनदों बिसारनि दिनाव जोङो जोंनि ओंखारनाय खुगानिफ्राय फंफ्रोमबो बाथ्रानि थाखाय जों हिसाब होनांगोन। बेनिखायनो जोङो गावनि खुगाखौ गावनि सालायखौ जोङो हमथानि, जेन' जोङो बे सालाय आरो बे खुगानि थाखाय जोङो बिसारनि दिनाव जेन' इसोरनो जों हिसाब होनाङै बायदि। हामबायसै। अब्ला बे गुसुंखौनो दोननानै आङो दोनथ'नाय जाबाय।